बोना लांदों बोना लांथारदों ओमफ्राय बहा थाबथायो होनदों बैग्रियाव थनिन नों बार बहा दंमोन बैग्रियाव बैग्रि दंफाङावसो माबादि हो थाबथायदों बिसि गोजौआव थाबथाया गाहायाव बारा नोंखौ बिरलांहोथारदों बिसि खरा बिरामोन बारालाय खरा बिदोंमोन खरा बिरथारदोंमोन ओमफ्राय नों माबादि लाङा नोंखौ बारा बोना लांथारदों ओमफ्राय बहा थाबथायो होनदों बैग्रि बिफाङावहाय नों बैग्रि बिफाङाव बासथाबना थाया ना माया बाबा होनदों बाबा लायदों थाबथाना थानो बाबा लायदों नों गियाखै हा नों गियाखै गिदों नों मा क्लासाव फरायो क्लास 1 आव नों स्कुलाव थांबाय थागोन दा आंनि न'आव दाखालि बारहुंखा बारनानै थिंबो बिरलांबाय ओमफ्राय न' गंथाम गासिबो थांजोब्बाय उखुमबो गैला ओमफ्राय फिसाला आंनि नैबे उन्दैया न' सिंनिफ्राय बाराव थाबथाहैबाय बैग्रि दंफाङाव ओमफ्राय थिं गरसिबो गैला थिङा जिजोब्बाय थानोबो हाला माइरंबो गैला गाननाय जोमनाय जेबो गैला बिदिनो जों खुनुरुखुम मालायनाव थायै दा खुनुरुखुम जोंनि पर्बत जरा मोनबायद' एसे नायनानै जोंखौ रेहाय खालामदों माइरं मोनबायद' हरदों आंनो थिं बान मोनसे साराय दोखसि थुरसि गिलास खुरै खोस्लि ओमफ्राय तिरपाल माइरं थाव गोथां होनानै खुनुरुखुमजों दा मानानै बेखौ जानानैनो जों थानानै दं हिनजावनि थाखाय मा हरदों हिनजावनो हरदों दखना हरदों ब्लाउस हरदों जोमग्रा हरदों आंनो गामसा हरदों मोनबायद' जोंना होमबा दिनैहाय मा बुंहरगोन मोनबायद'खौ जोंनि मोनबायद'आनो आंना माबा जाबाय आबै बायदि आशिर्बाद होनाय बायदि जाबाय आंखौ बेखौनो साबायखर जाबाय आंथ' जेबो होननो हाला रोंलाबो बेयावनो साबायखर जाबाय खामानि मावनानै जायोना औ खामानि मावनानै जायो आं खामला मावनानै जायो जेब्लानाखि बारहुंखाया बारदोंमोन बा नोंसिनि न'खौ सिलिंखार खालामदोंमोन बे समाव बहा दंमोन नोङो आं न'आवनो दं 6थामोन बाजारनिफ्राय फैनानै बयलार लाबोदोंमोन आधा केजि बयलार लाबोनानै खामसालियाव दोनबाय खामसालियाव दोननानै गसंबायबो नै 6थायावनो बारहुंखा बारबाय जियावनो ओरैबो फिसाला सानैबो दं बे न' दंमोन बेयाव मोनसे बे न'थ' थिंबो गैला माबो गैला बे गिजिखौनो लाबोनानै खुनुरुखुम थानो होननानै साफ्रा खाबाय